दुधनैयाव बर' सुबुं मोसानाय आरो देंखोमु फोरोंथाय मावबादानि दिनै ब्रैथि सान। सानद'नि हाबाफारि लानानै गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव बे मावबादाखौ खुंनाय जादों बर' सुबुं संरैखा आरो जौगाथाय आफादनि बानजायनायाव। बे हाबाफारिया दिनै ब्रैथि सानाव आगान होबाय। समायना रमायना बर'नि मोसानायफोरखौ फोरोंनाय जादों बे मावबादायाव। दुधनै ओनसोलनि गोबां गोसो गुदुं मोसाखावरि बिथांमोना बाहागो लादों। दानिया फै रिलाइभ निउस 24 रादाबगिरि बड'देब खाख्लारिया जोंनिसिम दैथायहरनाय माखासे समायना रमायना मोसानायनि नुथायफोरखौ नायदिनि।